खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 29 सेप्तेम्बर शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै नोंथाङा साजा मोननो हागौ। गोरोन्थि खामानि मावनायनि थाखाय नोंथाङा दिनै साजा मोननांनो हागौ। वृष राशि। नोंथांनि नखरनि सोरबा सासे हौवा सुबुङा दिनै माबा मोनसे मोजां खौरां मोननानै जोबोद खुसि जानो हागौ। मिथुन राशि। दिनै नोंथांनि जोनोमगिरि बिमाया नोंथांनि खामानि मावनायफोरखौ मोजां मोननानै जोबोद खुसि जागोन। कर्कट राशि। दिनैनि दिनाव नोंथाङा खाफाल मोनदा जानो हागौ। जायखिजाया खामानि मावब्लानो दिनै नोंथांनिया जाफुंनाय नङा जानो हागौ। सिंह राशि। नोंथाङा दिनै गुबुननिफ्राय रां दाहार लानांनो हागौ। माबा मोनसे जाथायनि थाखाय नोंथाङा दिनै रां दाहार लानांनो हागौ। कन्या राशि। दिनै नोंथांनि खामानि जाफुङैयाव नोंथाङा बे खामानिखौ गिबिनिफ्राय जागायफिननो गोनां जानांनो हागौ। तुला राशि। नोंथाङा दिनै देहा सोलेरखौ मोजां मोननो हागौ। दिनै नोंथाङा गोबाव सम बेराम गोग्लैना थानाया मोजाङाव फैनो हागौ। वृश्चिक राशि। दिनैनि दिनाव नोंथाङा गोबां बाथ्रा सानस'नो हायैयाव सोरबा गुबुनखौ फाब खामानि मावफ्लांनो हागौ। धनु राशि। दिनै नोंथांनि नखराव खुसि फैनाय नङा। माबा मोनसे जाथायनि थाखाय नोंथांनि नखराव सुखु फैनाय नङा। मकर राशि। नोंथांनि बिनानावा दिनै गोबां खुसि जानो हागौ। जायखिजाया मोजां खौरां खोनानानै नोंथांनि बिनानावा खुसि जागोन। कुम्भ राशि। गुबुना नोंथांखौ दिनै सैनाय नङा। नोंथांनि आखल आखु बायदि खामानिफोरखौ गुबुना दिनै मोजां मोननाय नङा। मीन राशि। दिनै नोंथांनि साननायफ्रा फेलें जानाय नङा। अदेबानि जाफुंजोबनो हागौ। दिनै मावनो लानाय खामानिफोरखौ मावब्ला जाफुंनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, N-लाइन, अरा, भेरना, अल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नम्बर 9101093856 8011827497 7002796736 7002694811 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड।